सानायखौ दोनथ'बाय। सावनाय गेलुबाय, सावनाय माने हांनाय। सामब्राम बानलु होनानै नाफ्लेसै। हांनायलै लोगोफोर जानो सोलोंनाया नैबे थास' बिबार ओमफ्राय बेजों अमा हांनाय दा गोदौ होनानै मोदोमनायाबो होखाबाय दुन्दिया एसे मोननांगौ नालाय। बांद्राय सानांसै ready. हेलो गाइस जानोसै दिनै ओमफ्राय दिनैहाय नैबे अमा सावनाय लादों। अमा सावनाय माने सावथाराखै हांदों आरोखि। ओमफ्राय सामब्राम बानलु होनानै जा मोजां सिफ्लेबाय आं। ओमफ्राय नैबे थास' बिबारजों मैथाजों नैबे बे मोननैजों जानोसै आरोखि। ओमफ्राय नै आपेल थाइसे दंमोन बेखौ लालाबायबाय आं दा ओंखाम जाखांनानै जानोसै। बानलु थाइनै लादों। होमबा लोगोफोर जानोसै मोजां मोनोबा लाइक साबस्क्राइब खालामनायखौबो बावनाङा बुंबाय थाखायो आं। होमबा स्टार्ट खालामसै लोगोफोर। जोंनि बर'नि ओंख्रि बिराद गोथावलै। मथा मथि हांनाय होनबाथाय खोथा गैला अमाया बांद्राय गोसा जालालै मुलिया गोसा थास' बिबाराबो गोबां गोसा Apa? Bedoran
얼어하네. 좀 불려잖아. 신나. Mình nhớ rồi, đâu rồi. Lại cho các mình là giờ xin mắt đó. 신나. 이거 봐봐, 맛있어. 신나구나, bây Clip này không? Một khăn này phải đi cứ thầu một thời gian. 이거 신나. Thấy là nó cũng đã giảm không ra không làm sao bằng gọi là berlagu sekali. 머리 한번 가려. 난 그럼 살모니 뭔데 머리야 마베고 가나시 padang speaker 타서 우리가 근데 그래 그러다 보네. Xào vào lên. Bây giờ dùng hóa trang được dapat juga sudah berapa sih tahu no bon gerak nago engkau sungkan nago
बेस्राफोर दिल्ली मुम्बाइआवसो थाग्राया लुगैलाङो दा सावना जानो। Mau sampai dulu kan? Apel belum? Sampai nggak ada kemana? Berarti nih, tasu bibar, enggak, meja, enggak, rumah sekolah yang mana? Biar aku suka jeung enggak, biar aku bawa kasih nang, video nang ya. Oka, beri, mau थांनांगौ, बेखौनो होनो मोनाखैमोन आरो, ओमफ्राय दिनै होलायबाय, फुल इन्जय खालामदो लोगोफोर नायनानै, ओमफ्राय माबाफोर कमेन्ट हरनांगौ दंबा हरबानो जाबाय, होमबा जानायखौ बावनो दोनथ'नोसै लोगोफोर, टेक केयार, बाय।